आसामाव गुबुन गुबुन जनाव आसाम फुटबल एसोसिएशननिफ्राय इउथ लीग खेलाया जागासिनो दङ। जोंनि बे बासबारियाव 8 जननि जे खेला बे खेलाया जादोंमोन आन्डार 15नि। दिनै बेयो जोबथा गेलेनाय क'क्राझार भार्सेस गसाइगावनि गेजेराव बादायलायनाया दायो जागासिनो दङ। जेरैबायदि आसामाव आथिखालाव फुटबलखौ जेरैबायदि गोसो होदों आसाम सरकारा आरो जोंनि बड'लेण्डआव मोनसे फुटबलनि मोनसे थासारि दं। बेनिखायनो बिटिआर सरकारनिफ्रायबो दिनै फुटबलखौ लानानै गोबां रोखोमनि हाबाफारि रनसायदों। क'क्राझाराव हौवासाफोरनि थाखाय फुटबल एकाडेमि आरो बाक्सायाव हिन्जावसाफोरनि थाखाय फुटबल एकाडेमि बिटिआर सरकारनिफ्राय खालामनाय जागोन। नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि जन आब्राहामनि जि टीम बे टीमजों बिसोरखौ कचिं होनाय बायदिसिना हाबाफारि बेबायदि थिक खालामनाय जादों जाहाथे गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होनो हायो। दा बेबायदि हाबाफारिया जोंनि बिटिआर ओनसोलाव सोलिगासिनो दङ। नोंथांमोना नुदों जे जोंनि बेवहाय क'क्राझाराव एबा बिटिआरआव दुरान्ड काप खेलाया थांनाय बोसोरनिफ्राय जादों आरो बेबायदिनो सुब्रत काप बेबायदिनो गोबां नेशनेल लेभेलनि फुटबलनि जे कम्पिटिसन बेफोर खेलाफ्रा जागासिनो दङ। दिनै आसाम फुटबल फेडारेसननि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङाबो फुटबलखौ गोदानै आसामाव आरोबाव माने बांसिननिख्रुइ बांसिन माने मुंदांखा खालामनो थाखाय गोबां बायदिसिना हाबाफारि लादों। दा जों नुनो मोनो जे जोंनि बर' मानसिफ्रा गोबां माने नामी दामि फुटबल क्लाबाव आसामजों लोगोसे बाहेरानि फुटबल क्लाबफ्रावबो गेलेनानै दङ आरो बेबायदिनो नेशनेल केप्टेन बायदिसिना जानानैबो दङ। दा बेनिखायनो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव फुटबलनि मोनसे आबहावाया जोंना खना खनला गामि गामि जेरावबो दं। जोंहा गेजेर समाव अर्गानाइजारफोरनि जोंहा एसे आंखाल जादोंमोन। दा बेखौ ओंखायनो गोसो होफिनदों जाहाथे जोंनि माने स्पर्ट्स अर्गानाइजारफोर ओंखारो, फुटबलनि अर्गानाइजारफोर ओंखारो जाहाथे जोङो जायफोर जोंनि गामिनि रोंगौथि गोनां गेलेगिरिफोर दङ बिथांमोननो जाहाथे जों मोनसे प्लेटफर्म होनो हायो, बिथांमोननो मोनसे जों खाबु होनो हायो। दा बे नोजोरजों बयखौबो खामानि मावनो थाखाय सरकारनिफ्राय खावलायनाय जादों। दा जोबोद मोनसे मोजां जे गेलेनाय बे गेलेनायखौ जों नुनो मोन्दों। मिजिं थिदों जे जोंनि बर' मानसि एबा जोंनि बिटिआर हालामाव फुटबला मोनसे मुंख'जाथाव मोनसे गेम जागोन आरो जों बोरै हायो जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्राय जाहाथे नेशनेल माने गेलेनायाव बाहागो लानो खाबु मोनो बेखिनि नाजानायाबो जोंनिफ्राय थागोन। बे बरायथाव मोनसे बिबुंथि जोंबो नाजाबोदोंमोन जेब्ला जों दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लानानै खामानि मावदोंमोन। जोंबो नाजादोंमोन, बेखौ जोंबो एक्सारसाइज खालामदोंमोन, खिन्थु मोनसे जाहोननि थाखाय बेयो जाफुङाखै। दायो जुदि सोरबा सानोबा जोंबो बेयाव दङ, जोंबो बिनि बेरेखा नङा एबा जों खौसे जानाङा जों होना, नाथाय खौसे जानो थाखाय जायफोर आवगायबोनांगौ बिथांमोनाबो आवगायबोनांगोन। मानोना जोंथ' जेब्लायबो बेबायदि नोजोरजों जों खामानि मावबोदों। दुलाराय बर' फरायसा आफादाव जों जेब्ला दङमोन जोङो मोननै पलिटिकेल पार्टिखौ ज' खालामनो थाखाय जों खामानि मावखांबोनाय साफा साफा सोद्रोमा। बेनिखायनो जोंहा आवगायबोनांगोन, मानोना जोंथ' जेब्लायबो बेबायदि नोजोरजों जों खामानि मावबोदों। दुलाराय बर' फरायसा आफादाव जों जेब्ला दङमोन जोङो मोननै पलिटिकेल पार्टिखौ ज' खालामनो थाखाय जों खामानि मावखांबोनाय साफा साफा सोद्रोमा। बेनिखायनो जोंहा जेबो साननांगौ गैया। बिथाङा जेखौ बुंदों बेयो बरायथाव मोनसे, आरो बेखौ लानानै जेन' बयबो सानो।